हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै CBSE आ 10 आरो 12 थाखोनि आनजादनि फिथाइखौ फोसावनो आखायाव लादों। सोलिफु मे दाननि 20 खालारनि उनावनो CBSE थामहिनबा सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशनजों खुंजानाय 10 आरो 12 थाखोनि आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। आनजाद लिरगिरि फरायसा बिथांमोना साफ्रोमबो गावनि आनजादनि फिथाइखौ स्क्रिनआव होनाय वेबसाइटफोरनिफ्राय मोननो हागोन। वेबसाइटफोरा जाबाय www.cbseresults.nic.in, results.cbse.nic.in, cbse.gov.in आरो cbse.nic.in। मख'नो गोनांदि देग्लाय हादरनि खना खनलानिफ्राय गासै 39 लाख फरायसाफोरा थाखो 10 आरो 12 नि आनजादखौ लिरदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बाखनायथाव हाबाफारि मावफुंनायखौ नुनो मोन्दों। गोबाव बोसोर गावनि बेसेन गोसा जिउनि समखौ बावनानै एनडिएफबि हानजायाव थानानै हाग्रा बंग्रा गांनाय उखैनाय मिथिस्लाबाजासे पुलिस मिलिटारिजों बुथारजाहां बर' हारिनि थाखाय गोबांथारनि गेजेरनिनो सासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा बि बिरबायनि न'खौ लुफुंनानै होदों। बारग' एनडिएफबि सोद्रोमा बि बिरबाया गोबाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव जोबजानानै दं। जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बि बिरबायनि नोरजिया न'खरनि न'खौ लुफुंनानै थानो थाखाय गंसे जायगा खालामना होनायनि थाखाय बिथांनि न'खरा गोजोननाय फोरमायदों आरो बिटिआर सरकार आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरनायखौ नुनो मोन्दों। बि बिरबायनि न'खराव दा बिथांनि अनसुलि बिसि आरो 2 फिसा हिन्जावसा दं। सनितपुर जिल्ला पुलिस हानजाया 3 दुथां सुबुंफोरखौ हमनो हादों। सनितपुर जिल्लानि एडिशनेल एसपि मौसुमि कलितानि दैदेननाय मोनसे हानजाया 3 सुबुंफोरजों लोगोसे गंसे पिस्तल आरो गासै 2 राउन्ड गोथां गुलिखौ बोखांनो हायो। मोनसे सुलुंनिफ्राय खौरां मोननानै थेलामारा पुलिस स्टेशननि सिंनि मुस्लिम सापरि मुंनि ओनसोलाव सनिबारखालि बेलासेनि समाव पुलिस हानजाया सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायावनो 3 सुबुंखौ सनितपुर पुलिसआ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ 34 बोसोर बैसोनि हिफजुर रहमान, 35 बोसोर बैसोनि साहिदुल इस्लाम आरो 32 बोसोर बैसोनि आनारुल हुसैन होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय 3खौबो पुलिस बिफाना गावसोरनि जिम्मायाव लाखिनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि साहिदुल इस्लामनि न'खरनिफ्राय पिस्तलखौ बोखांनो हानाय जादोंमोन। ड्राइ डे फोसावदों। हादराव लकसभा बिसायख'थिया थांनाय 19 एप्रिलनिफ्राय जागायनानै 2 खोलोबाव जोबनानै थांबाय। थिग बेबादियैनो फैगौ 7 मे खालाराव 3थि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जागोन। बे 3थि खोलोबनि लकसभा बिसायख'थिखौनो नोजोर होनानै 48 घन्टानि थाखाय कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट खुंथाया ड्राइ डे फोसावदों। बे ड्राइ डेआ 5 मे खालार मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय 7 मे मोनाबिलिनि 5 रिंगा बिसायख'थि जोबजासिम फोसावनाय जादों। ड्राइ डे फोसावनाय बै सानाव गंफ्रोमबो फेग्रा लोंग्रा मुवा फाननाय गलाफोरा बन्द थागोन लोगोसे आयेन बेरेखायै फाननाय बायनाय मोनोब्ला गोख्रों राहा लागोन होननानै कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। एनडिए दोलोआ क'क्राझाराव मोनसे मेगा रड श' खालामदों। शुक्रबारखालिनि मोनाबिलि समाव क'क्राझार सोहोरनि गेजेराव बे मेगा रड श'खौ खालामनाय जायो। सोलिफु मे दाननि 7 खालारखालि 3थि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जागोन आरो बै 3थि खोलोब बिसायख'थिनि फोसावदिं मेला फैगौ 5 मे खालाराव जोबगोन। बेनि सिगांनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजेपि आरो एजिपिजों मदद होजानाय इउपिपिएल थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहाहोथारनांगौनि थाखाय इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि थामहिनबा एनडिएआ बै गेदेरथार रड श' खालामनायखौ नुनो मोन्दों। बे रड श'आव इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपिनि मददगिरिफोरजों लोगोसे गोबांथार रायजो राजानि बाहागो लाफानायखौ नुनो मोन्दों। शुक्रबारनि मोनाबिलि समाव जानाय रड श'आव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर', मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। नोंथांमोना आंनि बे रादाबनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै होनो दाबाव। गोजोन्थों।